एखमब्ला बुंफ्लांसै आं नोंनि। आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जालायबाय। स' निस्सय नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जे बर'निनो मोनसे फैनो गोनां मोजां मोजां माने मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो, जे बे मिउजिक भिडिअ एबा टाइटेलनि नामानो जाहैगोन फागोलि फागोलि। बेवहाय नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन हेलिना दैमारि आरो बेजोंनो लोगोसे देब'जित दैमारि। नंगौ, नोंथांमोना जोबोद मुंदांखा एबा बर'नि सिनायजानाय जोबोद बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रिस नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन हेलिना दैमारि, बेजोंनो लोगोसे देब'जित दैमारि बिथां। आरो बेवहाय लिरिक्स टिउनखौ होदों जोंहा मिजिं बरगयारि बिथाङा लिरिक्स टिउनखौ होदों। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ 2 मिनिटनि गेजेरजों नुनो मोनसिगोन। स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय साखाफारा जाना दङ, नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन। बे मिउजिक भिडिअखौ बबेयाव नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला प्रियमा दैमारि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। निस्सय दासान्दि शुटिंआ सोलिगासिनो दङ होननानै फोरमायदों एबा मिथिदों। स' आं मोनसे क्लिप फिसा होनोसै, नोंथांमोना नायलांबा आरो संआ माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव। नायलांदो बिदिब्ला, जै बर' हारिनि। फाग्लि फाग्लि एखमब्ला बुंफ्लांसै आं नोंनिसो खोथा। फाग्लि फाग्लि एखमब्ला लाफ्लांसै आं नोंनिसो। फाग्लि फाग्लि एखमब्ला बुंफ्लांसै आं नोंनिसो खोथा। फाग्लि फाग्लि एखमब्ला।